खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी गलाघाटनि टेलिसालाव रुपाथि मायथाइ रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनाया दिनै जोबथा सान। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंदों रुपाथि मायथाइ रंजालि बैसागु फोरबो। टेलिसाल रंजासालियाव 12 आरो 13 साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै रुपाथि मायथाइ बैसागु फोरबो खुंनाय हाबाफारिया दिनै गाजा गोमजायै जानानै थाङो। दिनै जोबथा साननि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव हारिमु सुरनाय हाबाफारि आरो सानजौफु समाव नगेन बसुमतारीनि मासि सामलायनायाव गेवलां मेल लानाय जायो। बे गेवलां मेलखौ बेखेवना होयो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथाङा। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदावआरि बिथाङा। जर'खा आलासि महरै बाहागो लायो BKWACनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय नार्जारि। माननि आलासि महरै बाहागो लायो फारियै प्रदीप बसुमतारी, मिलन रामसियारि, सबिता ब्रह्म, गपिनाथ हाज'वारि लोगोसे माखासे बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लायो। दिनै टेलिसालाव खुंफुंजानाय 25थि खेबनि थाखाय रुपाथि मायथाइ फोरबो हिसाबै बिथांमोना रंजालि बैसागु फोरबो फालिदों, जायखौ जोंनि बाहाय थानाय जोंनि सिसुफानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बैसागु खुंफुं आफाद बिथांमोननिसिम गिबियावनो बेबायदि मोनसे माहारियारि फोरबोखौ खुंफैनायनि थाखाय जोङो जोबोरैनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हामबायनाय होदों आरो नोंथांमोननि गेजेरजों जोङो गासै आरोबाव जे नैबे बैसाग दानाव बयनिसिमबो आरोबाव खेबसे जोङो बैसागुनि गाहाम हामलायथि जों बावहरनो सानो आरो जोंनि बे गलाघाट हालामाव रायजो जानाय गासै बर' आइ आफा बिदा फंबायनि थाखाय आरो बे सिसुफानियाव थानाय लोगोसे बिथांमोननि बैसागु फोरबो फालिनायजों जाहाथे जोंनि अराय जोंनि माहारियारि फोरबोनि मोनसे आब्रुथि आरो माहारियारि फोरबोनि जे मोनसे गनायथि सिनायथिखौ लानानै बर'फोरनि थाखाय बेयो मोनसे दावगानायनि गोहो जाथों। बे बैसागु फोरबोआ आरो बोथोरजों खाब जानानै जों बयहाबो आबादाव दावगाहोनायनि थाखाय आरो गुबुन गुबुन साननाय हनाय बायदि बर'नि गेजेराव न'खरनि साननाय हनायजों लोगोसे बेबादिनो फरायसाफोरनि जोंनि गासै सोलोंथाइखौ लानानै बयबो जों दावगानायखौ हास्थायो आरो बेनि थाखायनो जोङो आरोबाव नोंथांमोननि गेजेरजों खेबसे बेबादि मोनसे दावगानायनि थुलुंगानाय बयहाबो मोनथों आरो अबावनाव जों आर'ज गाबो जाहाथे बयबो गोजोनै खौसेयै आरो रंजा बाजायै बे बैसागुनि फोरबोनि मोनसे नेरसोन हिसाबै रंजानानै थानाय, गोसो खुसियै थानाय आरो गासिबो गोबां जेंनानिफ्राय जाहाथे जों उदां जालांनो हागोन बेखिनि मोनसे अबंनाव आर'ज गाबनायखौ लाखिनानै बयनिसिमबो खेबसेबाव बे हामलायथिखौ बावहरनानै आं नोंथांमोननि गेजेरजों खावलायो। खुलुमबाय। दिनै नैबे गेवलां मेलाव जोंनिया दिनै खुंगा 25थि बोसोरसालि जोंनि जिहेथु बैसागो रंजालि बैसागु फोरबोनि जिहेथु दंमोन। दिनै बेयाव जोङो गिबियावनो जोंनि बेयाव बाहागो लाफैदों जोंनि आबसुनिनो आफादगिरि बिथाङाबो दंफैयो आरो लोगोसे बर' कसारि काउन्सिलनिबो डेपुटि चिफ रमिय बिथाङाबो दंफैयो आरो UBPनिफ्रायबो नेहाथारि बिथाङा जोंनि बेयाव बाहागो लाफैदों आरो रायजो राजाफ्राबो जोंनाव जेरै जोङो हांख्रायदोंमोन बेबायदिनो बिथांमोनहाबो जोंनि बेयाव लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद होफैदों। बिनि थाखाय जिहेतु नोंथांमोना दा मोनायाव हारिमु बिलिफांबो सोर फैगोन हारिमु बिलिफाङाव जोंना दा मोनाबिलियाव फैगोन जोंनि बर'निनो मोजां खनगिरि बिथां जेल सिं बसुमतारी आरो धनजिता बर' बिथांमोना सानैबो फैगोन। मोनाबिलिनि समाव जों आसा खालामदों रायजोफोरखौ जों बे हारिमुनि जिथु देंखोनि बिलिफां जागोन बेयाव बिथांमोना जाहाथे गासिबो फैगोन आरो रायजोफोरखौ जों लैहोर फैगोन होननानै जों आसा फालिना दं। जोंनि बे हाबाफारिया मोजां थागोन होननानै जों आसा खालामनानै दं। जिहेतु बैसागु फोरबोआ फैयै देग्लाय रुपाथि मायथाइ बेनि सोमोन्दै मा फोरमायनो सानो? जोंनि बे रुपाथि मायथाइयाव आं बेखौल' खालामदों जाहाथे रुपाथि मायथाइनि जानानै जोङो गासिबो रायजो राजाखौ जोङो गोजोननाय सामलायहरनाय जों बावनाय थाबाय। जोंनि बे समाव बिथांमोनहाबो जोंखौ मदद होफादों रायजो राजाफ्राबो आरो लोगोसे जोंनि बेयाव जायफोर दैदेनगिरिफोर एबा गुबुन गुबुन माबानिफ्राय हान्जानिफ्राय अबा आफादनिफ्रायबो बिथांमोनाबो जोंखौ मदद होदों। बेयाव जोङो बिथांमोननिसिमबो गोजोननाय थादों। मानो होनोबा बेबायदि जोङो मोजाङै खुंफुंनो हानायखौ जोङो सानाखैमोन, बोरैबा हानाय नङा सानदोंमोन। अब्लाबो जोङो जिखुनु जा एफा एनैयाथ' जाखायोआनो जोंनियाव मेनलि बुंनो थाङोबा माखासे जोंनि रां रुफानि एसे गोनांथि जाना फैयो बेखौ जोङो अब्लाबो जोङो मोजाङै मोजां थांबाय होननानै जोङो आसा फारिनानै दं।